लोगोफोर गुड मर्निं दिनैहाय मोनसे बर' हारिनि जोलैनि हांगारफोरनि सोमोन्दै रायलायगोन। बे जोलैनि हांगारानो जाहैबाय प्रमद बर' आरो दिपेन बर'। बिथांमोना जुदि बड'लेण्ड मुभमेन्ट गोदो खालामबाय थानाय समाव जुदि बड'लेण्डखौ मोना होननानै मोनथिखायोमोनब्ला गोदोनि दिनावनो बिसोरो खोन्थानो हायोमोन ना जोङो बड'लेण्ड मोननायनि जेबो पलिसि एन्ड क्राइटेरिया गैया होननानै बिथांमोना बर'फोरनि गेजेराव खोन्थानो हायोमोन। नाथाय दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांमोना बर' हारिखौ थगाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्लाबोबाय थानानै दिनैनि दिनाव बिथांमोना माने बे बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ बिथांमोना माने मोननाय नंला बा माबा मोनसे क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै बिथांमोना मोनथिनानै दिनैनि दिनाव माने सोरबा चिफ EM MCLA जाखांनायनि उनावसो बिथांमोना दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनो माने बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया पलिसि गैया होननानै सेन्ट्रेलाव जेबो पलिसि गैया होननानै बिथांमोना बुंदों। रायजो राजाफोर दिपेन बर' जोलैनि हांगार आरो प्रमद बर' जोलैनि हांगार बिसोर सानैया इसिबां जुदि गोख्रों लिडार मोनबा बर' हारिखौ बेबायदि थगायनो नाङामोन। दिल्लीयावबो फाननानै फैबाय आरो दिनैनि दिनावबो बिथांमोना BTR एग्रिमेन्ट जायैनि सिगांनो बिथांमोना बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै बिथांमोना जोंनि पाब्लिकनि जेसेबां जाम्बा जाम्बि लेखा गोरों बिथांमोननो शेयार खालामनांगौमोन। प्रमद बर' आरो दिपेन बर'आ दिनैनि दिनाव बिथांमोना माने गादियाव जिरायनो मोनखांनायनि उनावसो बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै बुंबा जानाय नङा। बुजिबाय? नोंसोरो जुदि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो गोसो गैयामोनब्ला खालामनो नाङामोन आरो बर' हारिफोरनि जाम्बा जाम्बिफोरखौ लानानै अबेबा रेल लामा जथेनाय दालां जथेनाय गारि बन्द खालामनाय बेफोरखौ नोंसोर खालामनो नाङामोन। बुजिबाय? गामिनिफ्रायबो 10 थाखा 20 थाखा खांनानै बड'लेण्ड मुभमेन्टआव नोंसोरो बाहागो लानो रावखौबो खावलायनो नाङामोन। बुजिबाय? आरो आं मोनसे खोथाखौ बुंबावो रायजो राजाफोर, गोदो जेब्ला BPF सरकारनि दैदेननायाव बिथांमोना माने हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै बुंनायाव गोबां अल BTCनि जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ जाम्बा जाम्बि लेखा गोरों जेसेबां दं बिथांमोना ओरैबायदि क्रिटिसाइज खालामदों हाग्रामा महिलारि बिथांखौ। बेनि खर'आव जेबो गैया नामा? बर' हारिनि थाखाय बेनाव एसेबो सेन्टिमेन्ट गैया नामा? ब्लाड गैया नामा? हायोबा बियो सापर्ट खालामनांगौ जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायाव होननानै बिथांखौ बुहुत मानसिफ्रा माने क्रिटिसाइज खालामदों, बखिदों। जोलैनि हांगार हाग्रामाखौ बर' हारिनिफ्राय एख'नांगौ मानांगौ होननानै बुंदोंमोन। UPPLनि दैदेनगिरि लिडार्सफ्रा बुंदोंमोन। दिनैनि दिनाव दिपेन बर' आरो प्रमद बर' बिथांमोनखौ दिनैनिफ्राय जाय बिथांमोना गोदो बेबायदि बुंदोंमोन बे बिथांमोना दिनै बुंदो दिपेन बर' आरो प्रमद बर'खौ बुं दिनैनि दिनाव बर' हारिनिफ्राय एरख'नांगौ होननानै बुं। बुजिबाय? रायजो राजाफोर जाय बिथांमोना प्रमद बर'मोननि खोथाखौ हय होननानै नंगौ होननानै बिलिभ खालामनानै बड'लेण्ड मुभमेन्टआव बाहागो लाबोबाय थादोंमोन। जोंबो बाहागो लादोंमोन। समग्र जोंनि अल BTCआव थानाय जाम्बा जाम्बि एडुकेटेड एन्ड आनएडुकेटेड मानसिफ्राबो बाहागो लादोंमोन, पार्टिसिपेट खालामदोंमोन। नोंथांमोननि नाजानायाव जोंबो बाहागो लादोंमोन। गोबां माने बर'नि जाम्बा जाम्बिफोरा बाहागो लादोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव जोबथा बर' हारिखौ थगायग्रा जोलैनि हांगार सानैया जाहैबाय प्रमद बर' आरो दिपेन बर' आरो जेसेबां UPPLनि लिडार्सफोर दं बिसोरनो बर' हारिखौ जोबथा थगायबाय। रायजो राजाफोर दिल्लीयाव बिसोर फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन लिरना गारबोबाय। दिनैनि दिनाव बिथांमोनहा लाजिनांगौ। बिसोरो बर' हारिखौ थगायनानै दिनैनि दिनाव गन्थङाव दै हाबदों। आबसुखौ सोलायनांगौ, आबसुखौ गोदान सिफायनानै गोदान दानांगौ होननांगौ बिथांमोना माने दानांगौ होननायाव बिथांमोननि गन्थङाव दै हाबदों। रायजो राजाफोर मानो दिनैनि दिनाव जुदि आबसु अफिसखौ नोंथांमोना सिफायजानो बा गोदानै दाजानो बादोंब्ला आङो नोंथांमोनखौ बुङो खावलाय दिपेन बर' बिथांखौ आरो प्रमद बर'खौ, प्रमद बर'नि खिबु दाखारफा दिपेन बर'। बुजिबाय? जुदि नोंथाङा प्रेसिडेन्टशिपआव थानो गोसो जादोंब्ला खामानिखौ मोजां माव। अल बड' स्टुडेन्टनि जानानै प्रेसिडेन्टशिपआव थानानै खामानिखौ मोजां माव आरो प्रमद बर'नि खिबु दाखारफा। बुजिबाय? जुदि खारफायो बेयो मालाबाबो जोंनि थाखाय एक्सेप्टेबल जानाय नङा। बेखौ गोसोआव लाखा। दिनैनि दिनाव दिपेन बर'आ जेबो हारसिङै खामानि मावा। रायजो राजाफोर मा मावो मिथिगौ? जेब्ला प्रमद बर'आ अर्डार होयो ओइ मावदो आसोल उमुखखौ मावदो बिदि होनबासो दिपेन बर'आ माने मावो। रायजो राजाफोर प्रमद बर'नि खोथा मोनाबा अर्डार मोनाबा मालाबाबो दिपेन बर'आ जेबो खोथा बुङा आरो प्रमद बर'नि एगेन्स्टै जेबो खोथा बुंनो हाया। दिपेन बर'आ जुदि खोथा बुङो दिपेन बर'आ प्रमद बर'नि सायाव गुन्दै गोमागोन बेहा। बिनि थाखायनो प्रमद बर'आ फिफा नालाय ओंखायनो जेबो बुंनो हाया। रायजो राजाफोर गोदोनो बुंखादोंमोन हाग्रामाया माने चिफ BTCनि एक्स फर्मार चिफ बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै बुंनायाव बिथांखौ गोगोम माने बर'नि जाम्बा जाम्बि जेसेबां लेखा गोरों UPPL बे प्रमद बर'आनो जोबथा बखिदों।
जोलैनि हांगार हायोबा सापर्ट खालामनांगौ इनकारेजमेन्टसो होनांगौ होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायाव इनकारेज होबोबाय जोंनि बर' हारिनि जाम्बा जाम्बि समग्र जाथि जन'गस्ति नोंथांमोनखौ सापर्ट होबोदों नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोनहा लाजियाखै नामा बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया एन्ड पलिसि गैया होननानै नोंथांमोनहा बुंनो ससियेल मिडियायाव दिनैनि दिनाव माने सिखार जानो नोंथांमोना लाजियासै बड'लेण्डखौ होमबा नोंसोरो गमामायैनो थगायैसो सोमावसारबोदों जोङो जेब्ला सिट मोनगोन अब्लासो खोन्थागोन बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया पलिसि गैया होननानै नोंथांमोना खोन्थागोन होननानै बिदि सानदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव नोंसोरो सिट मोनबाय सिटआव जिरायनो मोनबाय MCLA EM जाबाय नोंथांमोना दिनैसो खोन्थानो जायगा मोनबाय माने बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया सिगाङाव बबाव थैनानै थाया प्रमद बर' आरो दिपेन बर' नोंथांमोना गोदोनो खोन्थानो हायोमोन बड'लेण्ड मोननायनि जोंहा जेबो क्राइटेरिया गैया आरो जेबो माबा गैया पलिसि गैया होननानै सिगाङावनो खोन्थानो हायोमोन ना बिदिब्ला होमबा मा दरखार दंमोन गोदोनिफ्राय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोनो गोबां बर' जाथिनि जेसेबां दैदेनगिरिफोर दंमोन बिथांमोनाबो खामानि मावबोदों होमबा बिथांमोननि खामानि मावनाया भेलुलेस नामा दिनैनि दिनाव आरो गोबां बर' फिसाफोरा गावसिनि बेसेन गोसा जिउखौ बड'लेण्ड मुभमेन्टआव गारबोबाय सेक्रिफाइस खालामबोबाय दिनैनि दिनाव बिसिनि सेक्रिफाइस खालामनाया भेलु गैला नामा प्रमद बर' दिपेन बर' लाजिनांगौ नोंसोरो दिनैनि दिनाव बुजिबाय होमबा बिथांमोना बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि मा दरखार दंमोन गावसिनि बेसेन गोसा जिउखौ सेक्रिफाइस खालामनांगौनि दरखार गैयामोन प्रमद बर' नोंथ' दिनैसिमबो पुलिसजों बुजाफेराखै प्रमद बर' दिपेन बर' डेम'क्रेसि खान्थियाव बयहाबो राइट्स दं प्रमद बर' नोंथां ओंखायनो आंबो नोंखौ बुंगोन दिनै दिपेन बर' बुजिबाय नोंथांमोननि जा खामानि मावनाय मोजां माव आरो मालाबाबो प्रमद बर'नि पलिटिकेलनि खिबु दाखारफा दिपेन बर' बिथांखौ आं बुङो खावलायो प्रमद बर'नि खिबु जेब्लासिम खारफागोन अब्ला जोङो पाब्लिकआ नोंखौ मोजां मोननाय नङा आं डाइरेक्टलि बुंखायो आबसुआ अल बड' स्टुडेन्ट इउनियना मालाबाबो सोरबा पलिटिकेल पार्टिनि खिलामा खिबु दाखारफा दिपेन बर' नोंथां जायनि जाहोनाव नोंथांखौ दिनै आबसुखौ सिफायनांगौ मानांगौ होननाय खोथाया बेफोरबायदियावनो ओंखारदों बुजिबाय ओंखायनो आं खावलायो गोजान जा प्रमद बर'निफ्राय खिबु दाखारफा आरो प्रमद बर'नि एगेन्सै खोथा बुं बुजिबाय दम दंब्ला बुं दम गैयाब्ला सिरि था आं बेखौनो बुङो दिपेन बर' नोंथां प्रमद बर'आ गुन्दै गैया बुजिबाय प्रमद बर'आ गाव हायैनि थाखायनो दिनै सारेन्डार जानानै माने प्रेसिडेन्टशिपखौ रिजाइन होनानै पलिटिकेलाव ओंखारफ्लानानै बिथाङा दिनै बर' हारिखौ माने गावनो आं राजा जाबाय थागोन आं सालायलांगोन बिथांनि साननाया बिदि प्रमद बर'नि सिमां मालाबाबो ड्रिम्सआ नोंना साक्सेस जानाय नङा बुजिबाय नों बायदि इउ आर वान अफ द मस्ट लायार एन्ड बिगेस्ट लायार बुजिबाय जोंनि BTC आव प्रमद बर' नोंथां आरो जाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना मोननो हायो लोगोफोर थेंक इउ बाय